गाबोन 5 जुन मुलुगनां आबहावा सान। गाबोन उदालगुरि जिल्लायाव 2 लाखनिबो बारा बिफां गायगोन। दिनै उदालगुरि जिल्ला भारत भुटान सिमाजों नांजाबनाय खालिंदुवार रिजार्भ फरेस्ट हाग्रायाव थांनाय 2024 आरो 25 मायथाइयाव बिफां फुलि बानायना दिहुनजानाय बिफांफोरखौ गाबोन 5 जुन मुलुगनां आबहावा सानाव गायनो थाखाय उदालगुरि जिल्लानि दाब दाब थावनि आरो ओनसोलफोरनिफ्राय लांनो फैनाय होंगो दोंगो नुथाय नुनो मोननाय जादों। सरकारनि बिथोन बादियै बे नार्सारिनिफ्राय 2 लाखनिबो बांसिन बिफां फुलिफोरखौ दिनै बायदि एनजिअ, राजखान्थियारि हान्जा, बायदि आफाद, जौगाखां खोन्दोफोरनिसिम दैथायहरनाय जादों होनना सान्थिपुर बिथ' मावख'नि मावख'गिरि बिथांमोना फोरमायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब थावनि आरो ओनसोलफोराव गाबोननि सानाव 2 लाखनिबो बांसिन बिफां फुलि गायजानो थांनाया थारैनो बाख्नायथाव खौरां। नाथाय बिफांखौ गायनायनि उनाव बेसेबां जोथोन लागोन बेसो साननो गोनां। खुलुमबाय। गाबोन फैगासिनो दङ 5 जुन एबा मुलुगनां आबहावा सान। थारैनो बे मुलुगनां आबहावा सानखौ जिहेतु मुलुगनाङै गाबोननि सानाव फालिनायजों लोगोसे उदालगुरियावबो बे गाबोननि मुलुगनां सानजों लोब्बा लाखिनानै गोबां थावनि जिहेतु उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गोबां थावनियाव बिफां फुलि गायनायनि दिनै आबहावा सानखौ फालिनो साखाफारा जानायखौ जों बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव दंफैयो आङो नैबे जिथु आंनि केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो दिन्थिदों। नैबे जाहैबाय जिथु बनगुरुम खालिंदुवार रिजार्भ फरेस्टनि सिङाव थानाय जिथु मोनसे नार्सारि आरो बेयाव गोबां जिथु 10 हेक्टर हायाव बेयाव फुलि बानायनाय जादोंमोन। दिनै बे फुलिफोरखौ गाबोननि जिथु आबहावा सान, बे आबहावा सानाव गायनो थाखाय दिनै बेयाव राननाय हाबाफारि बा राननानै हरनाय बेयाव जों नुनो मोननाय जादों। बेयाव जोङो बुंनांगोन जिथु दिनै गोबां नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब थावनि आरो ओनसोलफोरनिफ्राय दिनै बेयाव गारिजों गारि फैनानै बेयाव फुलि लांफैनायखौ नुनो मोननाय जादों। जोङो मोनफ्रोमबो बाथ्रानि सायाव मिथिनो नाजानि जिहेतु बेयो नैबे ओनसोला जि सान्थिपुर बिट अफिसनि सिङाव गोलैयो आरो बिनिनो जि बिट मावख' बिथाङा आंजों लोगोसे दङ। आं बिथांजों मिथिनो नाजानि जिहेतु गाबोन फैगासिनो दङ 5 जुन एबा मुलुगनां आबहावा सान। दा बिनिनो बिफां गायनो थाखाय दिनै गोबां साखाफारा जादों आरो दिनै नैबे जिथु नार्सारिनिफ्राय गोबां फुलि लांदों। आदसा नोंथाङा मा बुंगोन बे समाव? औ, बे गाबोन जिहेतु आबहावा सान 5 जुन, बेवहाय बोसोरफ्रोमबो जों जेसेबां हायो दंफां गायनायनि राहाखौ खालामो। बेबायदिनो देग्लायबो गोजौनिफ्राय जिहेतु आंनि आखायाव मोनसे अर्डार फैदों, बे दंफां फुलि राननानै हरनांगौ होननानै। बे हिसाबैनो आं दा दंफां फुलिखौ हरनायनि माने बेबस्था लागासिनो आरो दा माने गारियाव दैखांगासिनो आरो। बेसांसो फुलि बिनिफ्राय दिनैनि सानाव दैथायहरनाय जागोन आरो बबे बबे ओनसोलफोरनिफ्राय लांनो थाखाय फैदों? दाथ' माने बर्तमान भेरगाव ब्लकनिफ्राय फैदों, ओरै कालाइगाव ब्लकनिफ्राय, आरो ओमफ्राय माखासे बिदिनो सेल्फ हेल्प ग्रुप बायदि बायदि बिथांमोना फैदों आरो माखासे एनजिअ निफ्रायबो लांदों। ओमफ्राय बिदिनो दा गारियाव जेसेबां हायो जेसेबां थाङो आं बेखिनिखौ हरगोन, बेनो आरो। गारि गंसेयाव जेसेबांसो जायो। बेसेबांसो हरनांगौ बिनि माबा मोनसे अनजिमाफोर दङ नामा? अनजिमायाथ' गंसे गारियाव बेसेसो थाङो, 4,000 5,000सो थांगोन। ओरैनो गोजौनिफ्राय मोनसे फैनाय दङ आंनाव, 2 लाखसो आंनिफ्राय थांगोन आरो माने दंफां फुलि 2 लाखसो थांनांगौ आरो बेनिफ्राय। औ, आदसा मा गाहाय मा बिफां दङ बेयाव? बेवहाय दा बर्तमान जों मेहेगनि होननानै बुङो, ओमफ्राय जिहेतु लकेल नेम लालिपमा, ओमफ्राय अर्जुन दङ, ओमफ्राय कानसन, आरो ओमफ्राय थिंजाय दङ बे सनालु दंफां, ओमफ्राय आवजार दंफां होननाय दङ, आमलाइ दं, आरो केसिया दङ, रेन्ट्रि दङ, आरो बिदिनो जलफाय थलफाय फिथाइ सामथाइनिबो दङ, गोबां दङ आरो बिफां बिदिनो। आदसा जों नुदों जिथु गायनायाव गोबाङानो गायो, नाथाय जोथोन लानायाव एसे खम जानायखौ जों नुनो मोनो। जितु बोसोरफ्रोमबो नैबे 5 जुनखौ लोब्बा लाखिनानै गोबाङानो बिफां फुलि गायो, खिन्थु जोथोननि बेलायाव एसे खम जानायखौ नुयो। बे बेलायाव मा बुंगोन नोंथाङा? दाथ' जोङो जिहेतु दंफां फुलिनि बेब'स्थाखौ खालामनांगौ हिसाबै जों गभमेन्टनिफ्राय अर्डार मोननानै जों बानायनानै जोङो जेसेबां हायो राननानै हरो। गायनायनि उनाव माखासेया जोथोन लाया, बेखौ जोंबो मिथिगौ। आं खावलायनो सानो आरो जाहाथे दंफां फुलिखौ लांनानै मोजाङै जोथोन लानानै गायो, आरो गायखांनायनि उनाव जाहाथे बेरा होनानै
माने दंफां फुलिखौ एसे बोसोरथाम बोसोरब्रैसिम प्रटेकसन बा माने बिदि माबा होयो बेखौ आं खावलायनो सानदों आरो खावलायहरो आरो बे ओनसोलनि रायजोफोरनिसिम मा खावलायगोन ओनसोलनि रायजोफोरनिसिम गाबोननि साननि थाखाय आं ओनसोलनि रायजोफोरखौ खावलायगोन जेसेबां हायो गावनि खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो जाहाथे बयबो दंफां गायो बा बे मोनसे जोंहा माबा दङ एक पेड़ माँ के नाम होननाय बेखौ जाहाथे बयबो फालियो आं बेखौनो खावलायो आरो नंगौ बिथाङा जाहैबाय नैबे सान्तिपुर बिट मावख'नि मावख'गिरि बिथां आरो बिथाङा जिथु जोंनि सिगाङाव खोब बेयाव रोखायै बुंफोरना होदों नैबे जिथु नैबे नार्सारिनिफ्राय नैबे 10 हेक्टर हायाव जि बानायनानै दिहुनजानाय जि बिफां फुलि बेनिफ्राय दिनैनि सानाव 2 लाखनिख्रुइ बारा नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब थावनि आरो ओनसोलफोराव थांगोन होननानै बुंदों आरो बेयाव खोब दिनै बेयाव जेसांखिनि बा बेयाव बेसेबां बिबांनि फुलि दिखांनाय जादों बे गासैबो जिथु बेसेन गोनां होननानै बुंदों आरो बेजों लोगोसे बिथाङा मोनसे बाथ्राखौ खावलायदों जिथु गाबोन 5 जुन बे 5 जुनाव जिथु जों मोनसे सरकारनिफ्राय जि बिथोन होनाय मोनसे जि आयदाफारि दङ बेनो जाहैबाय एक पेड़ माँ के नाम जि फांसे बिफां आइनि नामाव नैबे मोन्थोरखौ बिथा खालामनानै गाबोननि सानाव साफ्रोमबो नैबे ओनसोलनि नोगोरारिफोरा बा थागिबिफोरा फांसे बिफां गायोब्ला बियो खोब जोंनि थाखाय बा इयुन फैबाय थानायनि थाखाय मोजां जागोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो आं बुंबावनो नागिरदों नैबे समाव नुदों नोंथांमोना नैबाव दिनै खमैबो 20-30सो बेयाव गारिया दिनै थुबुर जादों बेयाव मोनसेल' थांखिजों जिथु बिथांमोना गाबोननि 5 जुनखौ लोब्बा लाखिनानै बेयाव बिफां फुलि लांनो फैदों नाथाय बाथ्राया बेसोदि साननो गोनां बाथ्राया बिफांखौ गायनायनि उनाव जोथोन लानांगौआ बा जोथोन लागोना बे बेसेबां रोखा जागोन बियो उननि समावसो फोरमायसिगोन नैबे समाव आङो भिडिअ जार्नालिस्टजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै सोरांसार बाग्लारि